हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। इलेक्सन खाथि सफैनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मोननै पार्टिनि गेजेराव बर'जों बर' बुलायनाय जाथाया जागायनो हमबाय। बेबादिनो थांनाय 15 जानुवारियाव BPF नि मावथि बिरेन स्वर्गयारिखौ UPPL नि मावथि सुरेश बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गाग्लोबनानै जखम खालामनायनि हेंथायै आनन्द बाजार पुलिस आउटपस्टआव FIR होसेयावबो दायनिगिरिनि सायाव पुलिसआ जेबो राहा लायैनि अजद खालामदों सालबारि ब्लक BPF नि मावथिफोरा। लोगोसेनो BPF नि मावथि बिथांमोना खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होदोंदि FIR नि आर'जलाइयाव बिरेन स्वर्गयारिखौ बुनाय दायनिगिरिनि मुंखौ मेनसन खालामनानै होदोंब्लाबो दिनैसिम पुलिसआ दायनिगिरिनि सायाव जेबो एक्सन लायाखै होनना पुलिसनि सायाव अजद खालामदों आरो थाबैनो दायनिगिरिनि सायाव एक्सन लानांगौ होनना दाबि खालामदों। मोनसे गोनांथार फोसावलाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालापारा सारिदुवार हालामनि दवांबारि गामिनि टंकेश्वर बर'आ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला टंकेश्वर बर'आ गावनि बिसि आरो गथ'खौ गारनानै गुबुन सासे गथ' गोनांखाय हिनजावखौ लानानै खारदों। टंकेश्वर बर'खौ न'खरनि सुबुंफोरा गोबां जायगायाव नागिरदोंब्लाबो नाथाय दिनैसिम नागिरनानै मोननाय जायाखै। बेनिखायनो बे सावगारियाव नुनाय टंकेश्वर बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला सावगारियाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा बयखौबो खावलायहरदों। बलिउडनि मुंदांखा एक्टर साबिर आली खानखौ दाखालि बावैसो सान सिगां न'आवनो हाबनानै देगाजों गाग्लोबखांनायनि उनाव दा फिन खेबसेबाव बलिउडनि एक्टरफोरनि जिउआ खैफोदाव। मानो होनोब्ला बलिउडनि एक्टर आरो टिभि एक्टरफोरखौ हुमखि हरदों। बे हुमखि हरजानाय एक्टरफोरनि गेजेराव मुंदांखा फेस्ला फावखुंगुर कपिल शर्मा आरो सुगन्धा मिश्राजों लोगोसे राजपाल यादव आरो करिय'ग्राफार रेमु डिसूजाखौ इमेलनि गेजेरजों सोरबा सिनाय मोनै सुबुङा हुमखि हरदों। बे जाथायखौ पुलिसआ नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिना मोनोदि बे इमेलखौ पाकिस्ताननिफ्राय दैथायहरदों आरो लोगोसेनो 10 घन्टानि गेजेराव इमेलनि रिप्लाइखौ हरफिनाब्ला कपिल शर्मानि न'खरनि सुबुंफोरनि जिउखौ फोजोबगोन होनना हुमखि हरदों। बे जाथायनि सायाव दा मुम्बाइ पुलिसनि नायबिजिरनाया जागायबाय आरो दायनिगिरिनि सोमोन्दै दासिमाव मिथिनो मोननाय जाथ'वाखै आरो मा जाहोननि थाखाय बे हुमखि होनाय इमेलखौ हरदों बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। BTRनि चिफ प्रमद बर'आ फैगौ जानो गोनां इलेक्सनखौ लानानै गिदिर खेंफोरथि होदों। बिथाङा फोरमायथिनानै होदों दि BJP आरो UPPL नि एलायन्सआ फैबाय थानाय समावबो थागोन। प्रमद बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला UPPL आ BJP थानानैनो फैगौ जानो गोनां इलेक्सनखौ जयै गेलेगोन। दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय, मानो होनोब्ला जोंनि गोबां बर' सुबुंफोरानो UPPL आरो BPF खौ फैगौ जानो गोनां इलेक्सनाव ज' जानानै सरकार दाजानो लुगैदोंमोनब्लाबो जोंनि बर' सुबुंफोरनि सिमाङा जाफुंनाय नंला। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि बर' लिडारफोरानो खौसे नङा। बेनिखायनो बयबो बर' रायजो राजाफोरा दा सोलिबाय थानाय UPPL आरो BJP सरकारनि एलायन्सआव थानानै मा मा खामानि मावबोखो बेखौ नोजोर बोनानै बयबो रायजो राजाफोरा भटखौ होबानो जाबाय। नोजोर होनाया बयबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय दायथ'। मानो होनोब्ला जोंनि BTR गोजोन गोरोबथाया 4 बोसोर बारलांनायनि उनावबो UPPL पार्टिया BJP सरकारजों एलायन्सआव थालायनानै दिनैसिम दफाफोरा मावफुंजायैया बेसे गनायथाव। बेफोरखौ नुखानानै जों आरो फैगौ समाव BJP सरकारखौ आरो मा फोथायनाय लाखिबावनो। बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा बयबो फैगौ जानो गोनां इलेक्सनाव सानै हयै बुजिनानै भटखौ होबानो जाबाय।